गय थैनायनि बेलायथो नै गयाबो थैजोब्बाय नै बेनिनो फिथाइ आरोना नै लान्थ' लान्थ'सो गैला उफाय गैला लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय गय सुफारि खावनो नागिरदों आरोना नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ' लाबोबावलायबाय नायफालांदो लोगोफोर आंजों लोगोसे नै गय सुफारि खावगासिनो फिथाइखौ खानानै सुफारि बानायनो नागिरदों नै खावगासिनो जोंना बेसे बुरजा दङ गोबांथार नै बाल्थिंनै दङ बाल्थिंनै गैला आखायानो साजोब्बाय आंनियालाय दानखावनो हाला नै माबायदि होबाय नै बिगुर दानखावनाया फाननांगौलै सेरसेयावबा बेसेबां मोनोबा सुफारियाबा रुबावनांगौ बेखौ रुबावनानैहाय बेखौ रुवालाथ' जायाना इयो गोखाया खारो रुबासो खाथोथिया गय खावदों आरोना गय सुफारि बानायनो नागिरदों लोगोफोर नै फोराननोसै बेखौ हांखावनानै दानखावगासिनो गय सुफारि बानायनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला गय सुफारि बानायनायखौ गोराथार माथो आयौ खावनो हालायथारा वाह
Udah, aku nak ngomong ya. Ayo. Sini berapa kali? Beनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो अननानै बयबो नै नेक्स्ट भिडिअ' नेनानै थादो।